खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो बरनाय जाबाय। नोंथांमोननिसिम दिनै आं गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबसिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। मैया एबसुनि मोनसे थान्दै हानजाया आसामनि गिबि मन्थ्रि आरो सोलोंथाइ मन्थ्रिजों माखासे जेंनाफोरखौ सावरायलायदों होनना खौरां मोनदों। बे सावरायलायनायाव गुबुन गुबुन सोलोंथाइनि आयदाफोरनि सायाव सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुजों मोनसे सावरायलायनाय हाबाफारि लानाय जायो। बे सावरायमेलाव सोलोंथाइनि सायाव माखासे गोनां आयदाफोरनि बागै सावरायलायनाय जादों। बेफोर माखासे गोनांथार आयदाफोरानो जाबाय BTR गोरोबथानि 6.3 दफा बादियै BTRनि बायजोआव थानाय बर' आरो बर' बिजोंनि फरायसालिफोराव बर' आरो असमिया बिजोंनि फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय। मन्थ्रिया फारिलाइ गथायनायनि उनावनो बे आयदाखौ मावफुंनो खोथा होदोंमोन। बर' बिजोंनि गोजौसिन गेजेर फरायसालिफोरखौ जौगाहोनाय 101 फारिलाइया सिगांनिफ्रायनो गथायखाबाय। साहा बागाननि मडेल फरायसालिनि सारियाव गोदान बर' बिजोंनि मडेल गोजौ फरायसालि गायसननाय। सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि 72 EGS फरायसालियाव फोरोंगिरिफोरनि थिसनथाइ आरो मासि सोरजिनाय। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि जारिमिन गायसननाय। सेबायाव सोलोंथायारि मावख'गिरि थिसनथाइ। SCERT आव बड' बिबुंसारगिरि थिसनथाइ। समग्र शिक्षा अभियान आसामाव बर' राव सोलायगिरि थिसनथाइ। आसाम बिजाब दिहुनथाइ आरो पाब्लिकेटआव सोलोंथायारि मावख'गिरि थिसनथाइ। 2023 निफ्राय 24 नि सेसननि थाखाय 20,000 अनजिमानि LP गोजौ फरायसालि बिजाबफोरखौ गोख्रै राननाय। BB इन्जिनियारिं कलेज क'क्राझाराव गोदान बिफान सिनायथि आरो पस्ट दिहुननाय। बेफोर गासिबो दाबिफोरखौ मैया आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिनिसिम गथायनाय जायो। मन्थ्रि बिथाङा बेफोर आयदाफोरखौ फारि फारि मावफुंनानै होजोबगोन होनना खोथा होदों। बर' बिजोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थांखि लानानै मैया सावरायमेलाव मिरु एबसुनिफ्राय फारियै आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, बोसोनगिरि खुंथा सरगियारि, गाहाय नेहाथारि खरेन्द्र बसुमतारी, नेहाथारि आनन्द दैमारी, गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारी आरो सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी बिथांमोना बाहागो लायो। नेक्स्टआव दं गसाइगावआव पुलिसआ गोबां बिबांनि हाथियार बोखांनो हादों होनना खौरां मोनदों। साननैसो सिगां क'क्राझार आरो चिरां जिल्लानि हाग्राबारियाव गोबां बिबांनि हाथियार मोननायनि उनाव फिन मैया आरोबाव कसुगाव ओनसोलनि सुदेमपुरनि हाग्रायाव हाथियार मोननाय जाथाया ओनसोलनि सुबुंफोरनि गोसोआव गिदिर सोंलु बेरखांनायजों लोगोसे गिखांनाय सोमजिहोदों। मोनसे सिरियै खौरां मोनखोमानायाव गसाइगाव महकुमा सिंनि कसुगाव सुदेमपुर ओनसोलनि हाग्रायाव पुलिसनि मोनसे हानजाया संदाननानै गं 8 हाथियार मोननो हानाय खौरांखौ आसाम पुलिसनि गाहाय GP सिं बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों मोनथिहोदों। गसाइगाव पुलिसआ संदाननानै मोननाय हाथियारफोरखौ गोदोनि उदखारि हानजाफोरा दोनखोमानायमोन होनना सन्देह खालामनाय जायो। नेक्स्टआव दं चिरां जिल्लानि सिडली गामियाव सानै उन्दै हिन्जावसाखौ आथोनारि गाग्लोबनाय जाथाय जादोंमोन। बे जाथायनि गुबै दायनिगिरिखौ मैया मंगलबारखालि फुङाव पुलिसआ एरेस्ट खालामबाय होनना खौरां मोनदों। जाथाय खालामनाय दायनिगिरिनि मुंखौ जाहिरुद्दिन देवान होनना सिनायथिनाय जादों, जायखौ मानसि लांखारनायजोंबो लोब्बा दं होनना मिन्थिनो मोन्दों। बिखौ बिहारनिफ्राय ट्रेनजों दावबायनानै फैबाय थानायाव निउ बङाइगाव रेलवे स्टेशनाव हमनाय जायो होनना खौरां मोन्दों। दायनिगिरि जाहिरुद्दिन देवाना सिडली भिलेज डिफेन्स पार्टीनि आफादगिरिमोनबो होनना मिन्थिनो मोननाय जादों। बिखौ दायो जायगानि पुलिस स्टेशनाव सोंनाय फिननाय खालामगासिनो दं होनना मिन्थिनो मोन्दों। दायनिगिरि देवाननियाव अजद दंदि बियो उन्दै हिन्जावसाफोरखौ रायजोनि बायजोआव साख्रि होगोन होननानै फुस्लायनानै लाङोमोन होनना मिन्थिनो मोन्दों। बेबायदि थगायनानै उन्दै हिन्जावसाफोरखौ लांनायनि अनगायैबो बिनियाव थोंजोङै मानसि लांखारनायनिबो अजद दं होनना मिन्थिनो मोन्दों। दायनिगिरि जाहिरुद्दिन देवाना फोरमायनाय बादिब्ला बियो उन्दै हिन्जावसाफोरखौ गावनि सासे लोगो थाग्रायाव लानानै थांनायावनो थगायनानै लांजानाय गथ'फोरखौ बासायनाय जादोंमोन आरो बिसोरखौ गावसोरनि न'खराव थिनहरफिनबाय होनना खौरां मोन्दों। 23 आगस्तखालि जायगायारि पुलिस थानायाव मोनसे कमप्लेन होनाय जादोंमोन, जेराव दायनिगिरि जाहिरुद्दिन देवानखौ हमनो थाखाय 24 घन्टानि सीमा थि खालामनाय जादोंमोन। पुलिसनि गोबां नाजासेयावबो देवानखौ हमनो हानाय जायाखैमोन, जायनि थाखाय नायबिजिरनाय हाबाफारिखौ गोख्रों खालामनाय जादोंमोन होनना खौरां मोन्दों। जायगानि थागिरिफोरनि गोख्रों नारसिननायनि उनाव दायनिगिरिखौ हमनाय जादोंमोन होनना खौरां मोन्दों। बेनि सिगां समबारखालि सिडलीयाव हेंथा दिन्थिफुंनाय जादोंमोन होनना मिन्थिनो मोन्दों। गोबां आइजोफोरजों लोगोसे कच राजबंसि हारिनि सुबुंफोरा देवानखौ थाबैनो हमनांगौनि दाबिजों लामायाव ओंखारबोदोंमोन होनना खौरां मोन्दों। थासारिया गोख्रोंसिन जादोंमोन जेब्ला सोमावसारगिरिफोरा पुलिसनो आरोबाव 24 घन्टा समनि सीमा होदोंमोन। बेयो पुलिसनो होनाय नैथि खेब 24 घन्टानि समनि सीमामोन। दायनिगिरि देवानखौ पुलिसआ गिबि खेबनि समनि सीमायाव हमनायाव फेलें जादोंमोन। नेक्स्टआव दं आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मैया मंगलबारखालि आसामनि बिधान सभायाव बुङोदि मिया मुसलमानफोरखौ आसामखौ दखल खालामनो होआ।
नोंथाङा बेनि सायाव मा खालामनो हानो होनना बेरेखा दोलोनि सिगाङाव बिथाङा बुङो। बिथाङा बेखौबो बुंबावोदि लवार आसामनि सुबुंफोरा आपार आसामाव मानो थांनो, मानोना मुस्लिमफोरा आसामखौ दखल खालामनो थाखाय आं बिब्दि माब्लाबाबो जानो होआ होनना बेरेखा दोलोनि सिगाङाव बिथाङा गोख्रोङै बाथ्रा बुङो। गिबि मन्थ्रि बिथाङा बिधान सभायाव बेरेखा दोलोनि गेजेरजों आयेन आफादनि थासारिनि सायाव सावरायनो थाखाय लाबोनाय थांखिनि बागै बुंगासिनो दंमोन, जेराव नगावआव 14 बोसोरनि सासे उन्दै हिन्जावसानि जिनाहारिनि जाथायनि गेजेरजों लाबोनाय जादोंमोन। गिबि मन्थ्रि बिथाङा थांखिनि बागै फिननाय होनानै बुङोदि रायजोआव सुबुं अनजिमाखौ नायोब्ला क्राइमआ बाङाखै होनना बिथाङा बुङो। रायजोआव बांबोनाय क्राइम, जेराव आइजोफोरनि हेंथायै बांनाय जिनाहारि जाथायबो दं। बेनि सायाव लाबोनाय मोनब्रै थांखिनि सायाव बिधान सभायाव पावाराव थानाय सरकार आरो बेरेखा दोलोनि गेजेराव दुंहाव थासारि सोमजियो। बेनि उनाव बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथाङा हाबाफारिखौ 10 मिनिटनि थाखाय दोनथ'नाय जादोंमोन। बे थांखिखौ कंग्रेस, AIUDF आरो CPIM दोलोनि MLA आरो उदां आयेन दागिरि अखिल गगৈ बिथाङा दैखांदोंमोन। नेक्स्टआव दं मणिपुर पुलिसआ मिरुआरि रैखाथि हानजानि हेफाजाबाव हिंसाजों लोब्बा थानाय रायजोआव गुबुन गुबुन अपारेशनाव उदखारि हानजाफोरजों सोमोन्दो थानाय सा 11 सुबुंफोरखौ खायो होनना खौरां मोन्दों। इम्फल सोनाब जिल्लानि वांपाचांबामाव मोनसे जथाय अपारेशनाव उदखारि हानजा KKYL निफ्राय सा 6 केडारफोरखौ हमनाय जादों होनना मिथिनो मोन्दों। हमजानाय सुबुंफोरनि मुंखौ अयनाम नासा मेइतेई, थाजयजाम नासा मेइतेई, मुमुम अंकित कुमार, सान्दान रसान मेइतेई, मयरेंथेम बय सिंह आरो वारिबाम अबमसा मेइतेई होनना सिनायथिनाय जादों। नायबिजिरनायाव बिसोरनिफ्राय गोबां बेसादफोर जब्द खालामदों होनना खौरां मोन्दों, जेराव गंथाम सिलाइनि स्कप, मोनथाम गोथां गुलि बारुदनि राउन्ड, मोनसे ट्युब लन्चिं लांदां केस, गंसे गारि, मोनद' मबाइल हेन्डसेट, बायदि रोखोमनि रौनिया गाननाय जोमनाय आरो गुबुन गुबुन रोखोमनि आगजुफोर दंमोन होनना मिथिनो मोन्दों। गिबि हमजानायनि उनाव पुलिसआ उफ्रा सिग्रोमनाय हाबाफारिबो लादोंमोन, जायनि फिथाइ महरै गोबां हाथियारफोर बोखांनो हादों होनना खौरां मोन्दों। बेयाव गंसे सिंगल बेरेल गान, गंसे डाबल बेरेल गान, गंनै गोथां कारतुज, 75 गोथां राउन्डजों लोगोसे गंथाम लडेड AK-47 मेगजिन, मोनबा लांदां M16 एसल्ट राइफल मेगजिन, 230 गुबुन रोखोमनि लाइफ राउन्ड, गंथाम चार्जारजों लोगोसे गं7 वायरलेस वाकि-टकि सेट, गंसे लेपटप आरो मोनसे हार्ड डिस्कबो दंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामना होयोब्लानो जाबाय। थेंक इउ।